खुलुमबाय आंनि मुलुगनां बर' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसंदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। थुदो बिदिबा जागायनोसै। दिनैनि फुंनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं, मैया चिरां जिल्ला बिजिनि सिङाव थानाय फोरमायसालि गामिनि सासे आइजोआ मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मासे गेदेर मैदेरजों हरखाबै मोगा-मोगि जानांना आथिङाव गाजानानै जोबोद गोब्राबैनो जखम जायो। मख'जाथावदि दा बे जखम जानाय आइजोखौ बलामगुरि देहा फाहामसालियाव लाबोनाय जायो होनना खौरां मोननाय जादों। नैथियाव दं, चिरां जिल्लानि बाक्सुगाव दिलागुरियाव सोमजिदों समाजाव जाफेरै जाथाय। मानसियानो मानसिनि गोथै सावनाय बेदरखौ जादों। बे जाथाया सोमजियो चिरां जिल्लानि बाक्सुगाव आरो बङाइगाव सिमना ओनसोलनि दिलागुरि 3 नम्बर खोन्दोआव। जाथायनि सायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा गोख्रों खुद्रिसारदों। मानसियानो गोथै सावनाय खामखोन्दा बेदरखौ जानायनि हेंथायै ओनसोलनि थागिबिफोरा थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों बिद्यापुर पुलिस थानायाव एफआइआर थिसनदों होनना NBN निउज रादाबआव फोरमायदों। थामथियाव दं, मैया बुधबाराव आसामनि हाजो जिल्लायाव सा 10 सुबुंफोरा SUV गारिजों दावबायनाय समावनो गारिया नेशनेल हाइवेनि 4 लाइननि मोनसे रेलिंआव सौदावो आरो साब्रैया जायगायावनो जिउ गोमायो आरो साब्रैया गोब्राबै जखम जायो होनना इस्ट मज' मुंनि रादाबआव फोरमायदों। ब्रैथियाव दं, भारतआ आमेरिकाजों सावरायलायनायनिफ्राय गोजानाव थानायखौ चाइनाया बाख्नायालासे थानो हायाखै। मख'जाथावदि आमेरिकानि भारतखौ रासियानि बेरेखा खालामनो नाजाथाबनाया फेलें जागासिनो दङ होननानै जि निउज रादाब बिलाइयाव फोरमायदों। बाथियाव दं, जम्मु एन्ड काश्मीराव आइजो माहारिखौ गोहो होनो थाखाय माखासे आर्मिफ्रा स्कुलनि फरायसा हिनजावसाफोरखौ गाव रैखाथि बुलायनाय आदबनि सायाव फोरोंथाय होदों। मख'जाथावदि गाव रैखाथिनि सायाव फोरोंथाय होनायखौ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि आरो लेङाइ फोरोंगिरिफोराबो गोजोननाय फोरमायदों होननानै दा टाइम्स अफ इन्डिया रादाबआव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियावनोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।